सो हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और झकास चैनल में। सुकास को चैनल माने जाबाय। सो गुड मर्निं एवरीवन। ओमफ्राय दिनै जों दंफैयो नैलाय सान्दुङाबो एसे डिस्टार्ब होबाय थादों। जों दंफैयो राइन' इक' रिजर्टआव आरोना शुट लानो फैगासिनो जोङो नै। ओमफ्राय इसोरो पुरा खाम दामबाय थादों नै, प्रेक्टिस खालामबाय थादों। दायो दामनाय दंना गस्पेल मिउजिक देमसि भिडिअ फैगासिनो आरोना गोख्रै गुबुननि दाउनाव खोन्थागोन आं सोरनि बिथांमोना देलायबाय थादों। ओमफ्राय जोङो नै साहा लोंखांनानै दायो शुट लानो गारनाय रेडि जाबाय। सासे आरो केरेट सोलोंबाय थादों। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जि खालामदों केरेट सोलोंबाय थादोंलै नै। मावरखिलै नोङो ओइ। जि गेलेदों नालाय गथ'फोर बायदो दिनैसो गेलेनो मोननाय केमेरामेना जाहा केरेट बुरा फार्स्ट टाइम। दे दिनैनो लास्ट गेलेखा लागाव दानायानो बायसिगोनलै बे। जा मेकआप आर्टिस्टफोरा बिथिं देलाय होबाय थादों। स' जोंहा फार्स्ट शुटआ जागायजेनसिगोन नै। बेयाव लानो नामायदों दंफाङाव सिफुं दामनाय। ओमफ्राय नै गासैबो बेथिं खाम दामबाय थादों। आरो बैथिं जोंहा डलार खालामग्रा दं। डलारल'खा नै सान्दुङाबो जि बरिया। ओमफ्राय बिथिं डलारल' खामायग्रा दङ नै। डलार दाहाय देखायगोन मालाय डलार खामायो। स' नोंथांमोना नायलांबाय था। माने जों ओरैबायदि गरम दिनै दा माबायानो जाबाय 11:30 जासिगोन। जों दासो फार्स्ट शुट लानो नामायदों आरो सानैयाथ' मेकआप खालामबाय थादों दाबो जोबाखै। बे जाबाय जोंनि ड्रन। दायो ड्रन शट लानो नामायगासिनो नै ड्रन। आरो ओइलाय जोंहा आर्टिस्टआ इयाव दोङो पुरा नै। दायो ड्रन शट लानो नामायदों ड्रन पुरा दा। नै जोंना मोसाग्राफोरा रेडि जाबाय फार्स्ट शुट लानो थाखाय नै। आरो बिथिं दं डलार गोनजा बिसोर सानैया डलार। ओमफ्राय आरो बिथिं नै जा केमेरामेन आरो बिथिं नोंल'सो फल' खालायना होदे। दाहाय नामखौ खोन्थासिगोन ना जों शुट लाग्रोनोसै दे। दायो दसे रेस्ट लादो नै गासैबो ब्रेक लादो आरो ना। जोंहा डान्सारा मायदि नांदो दे शुट खालायना मोजां नांदो। ओमफ्राय नोंलाय बोरै नांदो दे ओरैनो नायलाय। ओइ बे लाजिसोदों नायलाय बोरै नांदो मिस्टेक नामखौनो मिस्टेक। नोंलाय थिगानो ना मोदोमखौनो थिखांनो हाला आङो। दे ओमफ्राय खोन्थाना होदो मा चेनेल दं फेसबुक चेनेल दं। आंहा फेसबुक बिरगोस्रि बसुमतारी फेसबुक पेज बिरगोस्रि बसुमतारी फल' खालामना होदो गासिबो दै लोगोसे स्टार हरबानो जाबाय। बिराद हरखायो स्टाराथ' बिराद मोजां। एनिखौबो नो बेनिया मा रन्जिता गयारि नोंथांमोना। ओमफ्राय इउटुब चेनेलबो दङ। इउटुबबो दङ। इउटुबखौबो बिरगोस्रि बसुमतारी साबस्क्राइब खालामना होदो। नों आब' नों आगै ना माइस्रानि नै बिनानावबो दं। ओमफ्राय आरो जोंहा नै इथिं मेन लिड बिब' बिनानाव साथाम। सोर बे बिनानाव उन्दैसिन दे ओरै फै खोनसेयावनो फ्रेमाव खिथिनो नै गोदोरसिना गेजेरा ओमफ्राय बे बिनानावसिन आरोना नै। ओमफ्राय नांलायसोयो माने नोंसोर रोङा नोंसोरनिया जायाखै दा बाराय खालामनांगौ नांलाय। जास्ट जकिं रायजोफोर ना। दे जों शुट लाबाय थानोसै। Ready? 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 Ready. Nomor.
नै दायो सुजोबनानै ओंखाम जानो पुरा नै ओंखाम जानो नागिरदों नै गासिबो मालाय गासिबो ओंखाम जासै मा बेदर चिकेनबो ड्रायबो नै पुरा जाजोबसिगोन इसोरो ओमफ्राय इसोरो जाखांजोब्बाय आरो नै इसोर जाखांबाय ओमफ्राय नै इथिंबो दोङो नुवाखै ओइ भाइ लागाव आंनि सुगिदिनो नै पर्कबो दे जादे जानोसै आंबो जों दायो डे 2नि शुटनि थाखाय ओंखारबाय नै गासिबो रेडि जागोन थफ्ला थफ्लि लानानै ओंखारबाय नै डे 2नि शुटनि थाखाय ओंखारगासिनो जोङो नै थांसै बे आब'नि दखाना बै लास्टनिया ओमफ्राय बे गेजेरनिया मिथिंगा स्ट'रा देलायबाय थानो फैयाखै ओमफ्राय बेया बे आब'नि ओइ आब'नि दखाना जों नै जों दायो सुटआव हांसै दे बे जाबाय सेक्रेटनि गिर्जा सेक्रेट हार्टनि ओमफ्राय नै लागासिनो सुट स्टार्ट जाजेनबाय नैथिंबो दोङो आरो बेकग्राउन्डआव रेडि गो जोंहा दायो सेक्रेटनि शुटआबो जोब्बाय ओमफ्राय दायो जों गोदान लकेसन शिफ्ट खालामनो नागिरदों आरो माने दिनै एसे लेट जाबाय मेकआपआवनो एसे टाइम लाबाय जोंहा दायो जों नामा गोख्रै बेसाङाय थांनोसै नेक्स्ट लकेसन भैरबकुन्द बेनोसै बेयाव नायहैनोसै आरो नै जोंहा गासैबो ड्रन बायनोबा सोरनोबा सिमसना फानगोननो नै 1.5 लाख नांगौनो 1.5 लाख बारा नाङा दे खिथाना होदो ड्रननि बिखय बाहाय लास्ट 1,30,000 मोनबाबो जागोन नङा बाहाय बिखय साफा साफा देलायनानै रेडि जाबाय मोसानो खिन्थु सान्दुङाव आरोना नै आयै थैजोबसिगोन बिसोरो नै गासैबो साफा साफा देलायनानै आरो मोजां मोनदों ना मिस्टेक खालाय खेफो नुबाय नालाय नालाय ओरैबायदि गरम आरोना ओरैबायदि गरम ओरैनिफ्राय हायदो सान्दुङा एकदम मा होनगोन बिसोरखो खैबार बा लानांनानै मोनसे सदा खमसेयाव 25 बार जाबाय दां करिय'ग्राफारा थैस्रासिगोनसो मोसाफाजोबगोन आं मोनसेबो ब्लेंक खाथाया नङाबा नै रायजोफोर मोनसे खोथा दंना खस्थ'नि फिथाइया गोदै होनना नै जों ओरैबायदि खस्थ' खालायदों गरमाव नै ओरैबायदि दा गोदै जानो थाखाय नोंथांमोनाथ' नायनायाव इजि 4 मिनिटल' नुगोन नाथाय खस्थ'आ ओरैबायदि 2 3 खस्थ' खालायनानैसो 4 मिनिटनि भिडिअ मोनो ओरैबायदि फोरानजादों ना गोरान बायदि सान्दुङाव मानो फोरानजादों गावसोरानो फोरानदों माने गावसोरानो मिस्टेक खालायबाय थादों हालेनो माबा हाले जोंनिया उदालगुरियावबा हाला आब'आ एकदम हस्पिटालावसो लांहांसै जोङो माने बाजोब्बाय मोसानानै मेंजोब्बाय आरो जोंहा बिथिं दङ नै पुरा एकदम आरो नै बिसोर सानैया मोनसेबो मोनाखै दाबो पार्ट नाथाय जानायावखा हले पार्टआ दंमायनोथाय बिसोरहा दै लोंनाय जानायाव एनार्जि बुथुमगासिनो स' रायजोफोर आसा खालामो बयबो अनसायगोन जों मोजाङैनो बनायनो सेस्था खालामगासिनो जों दायो बेनिफ्रायबो थांसिगोन नै बिसोरो कस्टिउमखौ सोलायना लाबाय मालाय अके मेंग्लि जोब्बाय बे ना गोरान बाथोन बे अमा बेदर नै जों दायो थांसै बेनिफ्रायबो जोंहा गारिया बैयावसो दङ आरोना
फाइनेलि फैयै फैयै जोबफैबाय जोंना सुटआ ओमफ्राय पेकआप जाबाय दिनै बेयाव भैरबकुन्द माने ओंखाम जादो ओंखाम फुरा गासैबो माने जानाय उखैनायदोनो लाग्रोनोरासै आरो जों भिडिअखौ दासो लानो हाबाय जाखांनायखायसो ओमफ्राय एसे गोख्रै थांनांसिगोन मैदेर फैदोंनो नै बे जादो फुरा गासैबो नै दायो थांनो लाहार फाहार जाबाय माने मैदेर गिदिं मैदेर फैयोनो ओइ खाथियावनो नैबे खोमसियाव ओमफ्राय जों फुरा अरुणाचलनि लामाखिनियाव दं आरो नै दायो जों थांजोबनोसै ओरैबायदि मेंबाय आरोना दिनै माने गरमावहा बेहा दुखुआनो खाराखै दुखुलाय मा फोरमायनो हानाय नङा फोरमायसरनो हानाय दुखु दे स' थेंक इउ फर वाचिं द ब्लग टिल द एन्ड जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर आंहा बेगानो गोमाबायमोन दायो जों थांसै आरोना बाय बाय